खुलुमबाय बियो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं तरुण गगैनि थांनाय थैनाया इसोरनि आखायावसै। एबसुजों लोगोसे बिटिआरनि मोन 15 फरायसा आफादफोरा रबिबारखालि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमहैदों। भारतआव गोदानै सानसेयावनो 44,059 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ, सा 511 जिउ खहा। तरुण गगैया गैलिया होनना बांसावनाय खौरां ओंखारदों। बिजेपिजों गोरोबथानि धोरोमखौ मान होनानै बिपिएफआ सोरखारनिफ्राय ओंखारबोआखै, बुंदों प्रबिन बर'। दानिया आबुं रादाब। आसामनि आगु गिबि मन्थ्रि तरुण गगैनि देहायारि हालोदा जोबोद गाज्रियाव। गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो थानाय तरुण गगैनि हालोदा दासिमबो गाहामाव फैनायनि थासारियाव गैया। जीएमसीआव तरुण गगैनि खौरां लाहैनानै सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आगु गिबि मन्थ्रि तरुण गगैनि देहानि माखासे अंगफोरा खामानि मावनो नागारबाय। तरुण गगैनि ब्रेनआ एसे थाल मोनगासिनो आरो मेगनाव एसे रिफ्लेक्सन खालामनायनि अनगायै देहानि गुबुन अंगफोरा खामानि मावनो नागारबाय। बिथांनि हार्टआव पेसमेकार लगायनाय थानायनि थाखाय हार्टआ एसे सिगनेल होगासिनो दं। बबेखानि तरुण गगैखौ बे थासारिनिफ्राय बोखांना लाबोफिननो एबा गाहामाव लाबोफिननो थाखाय डक्टरफोराल' थोजासे नङा, इसोरनि अनहरनाय आरो रायजो राजाफोरनि आरज गाबनाय थानांगोन होननानैबो सावस्रि मन्थ्रिया फोरमायदों। बबेखानि बे समाव आगु गिबि मन्थ्रि तरुण गगैनि थासारिया जोबोर गाज्रि आरो बिथांखौ आबुं लाइफ सापर्ट एबा भेन्टिलेटर सापर्टआव दोननाय जादों होननानै गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि सुपारिन्टेन्डेन्ट डक्टर अभिजित शर्माया दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। जीएमसीनि डक्टरफोरनि मोनसे टीमआ तरुण गगैखौ लान्थ्रियै जोथोन लागासिनो आरो मनिटर खालामगासिनो दं होननानैबो डक्टर अभिजित शर्माया बुंदों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननाय एबसुनि मोनसे हानजाजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन हारिफोरनि मोन 15 फरायसा आफादनि दैदेनगिरिमोना रबिबारखालि आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सोनोवालखौ लोगो हमहैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआर हालामनि गुबुन मोन 15 फरायसा आफादफोरा गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै फैगौ 7 आरो 10 दिसेम्बरखालि मोननै खोन्दोआव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ गोजोनै खुंफुंनो आरो गोख्रों नोजोर होनो थाखाय खावलायहैनानै गोसोखांलाय गथायदों। गिबि मन्थ्रिखौ लोगो हमहैनाय बे हाबाफारियाव मिरु एबसुनि थान्दै हान्जायाव एबसुनि गाहाय नेहाथारि आरो बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि लरेन इस्लारि, लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारि आरो गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारिमोनाबो लोगो लायो। बुहुमनाङै महामारि खालामनाय कभिड-19 एबा कर'ना भाइरासआ भारतआवबो गिख्रंथाव महर लाफिनदों। बोथोरजों लोगोसे कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया फिन गोख्रों जाबोदों आरो कर'ना भाइरासनि नैथि वेभआ भारतआवबो फिन सोमजिखांहोदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया रबिबारखालि सानसेयावनो भारत हादराव सा 44,059 सोद्रोमाफोरनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। बेजों लोगोसेनो मैया सानसेयावनो सा 511 कर'ना बेमारिफोरा जिउ गोमादों। बे रिपर्टखौ फोसावदों मिरुनि सावस्रि आरो नखर अनसाय बिफाना। मख'नो गोनांदि भारतआव हादरनाङै दासिम 91,40,312 सा सोद्रोमाफोरा कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय। बेनिनो 1,33,773 कर'ना बेरामिफोरा जिउ गोमाबाय। मख'नो गोनांदि थांनाय सप्तानैसो सिगांनिफ्रायनो भारतआव सानफ्रोमबो 30,000निफ्राय 47,000 सुबुंफोरा कर'नाजों गाग्लोबजागासिनो दं। आसामनि आगु गिबि मन्थ्रि आरो कंग्रेसनि गोख्रों दैदेनगिरि तरुण गगैया आरो गैलिया होननानै बे समाव बांसावनाय खौरां ओंखारदों। नाथाय दासिमबो आगु गिबि मन्थ्रि तरुण गगैया गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि भेन्टिलेटराव दं। जीएमसीआव आबुं भेन्टिलेटरनि जोहै तरुण गगैखौ दोननाय जादों। मख'नो गोनांदि तरुण गगैनि देहाया गाहामाव फैफिननायनि मिजिंजों रायजो नाङै गावबा गाव धोरोमारि आसार खान्थिजों इसोरनाव आरज खालामनाय हाबाफारि जागासिनो दं। बबेखानि बे समाव तरुण गगैनि हालोदा जोबोद गाज्रि आरो बिथांनि हार्ट, ब्रेन आरो मेगना एसे खामानि मावनायनि अनगायै देहानि गुबुन अंगफोरा खामानि मावनो नागारबाय होननानै आसामनि सावस्रि मन्थ्रि
डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनायनि उनावनो तरुण गगैया आरो गैलिया होननानै नंखाय बांसावनाय खौराङा ससियेल मिडियायाव ओंखारदों। नाथाय बेबायदि बांसावनाय खौरांखौ बन्द खालामनो आरो बेनिफ्राय गोजानाव थानो थाखाय कंग्रेसनि एमएलए जाकिर हुसैन सिकदारआ बयखौबो खावलायदों। बीपीएफआ बीजेपीजों गोरोबथा खालामनायनि धोरोमखौ फालिदों। बेनिखायनो बीजेपी दैदेननाय आसाम सोरखारनिफ्राय बीपीएफनि साथाम मन्थ्रिया दासिमबो ओंखारबोआखै। बे दाबिखौ खालामदों बीपीएफनि गाहाय नेहाथारि प्रबीण बर'आ। बबेखानि बीजेपीआ गोहो दंब्ला बीपीएफजों गोरोबथा गैला होननानै फोसावनानै बीपीएफनि साथाम मन्थ्रिफोरखौबो बिबाननिफ्राय बोख्लायना होखारहरनो प्रबीण बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बेजों लोगोसेनो सा सानजा भारतनि गासैबो फिसा फिसा ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोरानो बीजेपीनिफ्राय सांग्रां जानायनि सम फैबाय होननानै प्रबीण बर'आ खावलायदों आरो बीजेपीआ गिबियाव गोरोबथा खालामनानै गावनि खामानिफोरा आबुं जानाय उनाव जोगार हरो होननानै गोख्रों अजद होदों। अदेबानि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआनो सोरखार दागोन होननानै दाबि खालामदों आरो बीजेपीआ बीपीएफखौ जेरैबायदि सोंखोरिबाय आरो अजद होबाय उननि समाव बीजेपीजों बीपीएफआ गोरोबथाखौ लांबाय थानांगौ होननानै थांखि लायोब्लाबो गाव गोख्रोङै हेंथा खालामगोन होननानै प्रबीण बर'आ बुंदों। प्रबीण बर'आ बुंबावदों दि बिश्वजित दैमारिखौ बीपीएफआ अननानै थामथि खेबनि थाखाय रायजो सभायाव दैथायहरदोंमोन। बीपीएफआ बिश्वजितनो थोजासे खाबुखौ होदोंमोन। बिश्वजित दैमारि बायदि 100 सुबुं बीपीएफनिफ्राय ओंखारलाङोब्लाबो बीपीएफआ जेबो खहा जाया। बिश्वजित दैमारिया बीपीएफनि थाखाय साननो गोनां नङा। बीपीएफआव बिश्वजित दैमारि बायदि गोबां। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।